खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी बरमा फरायसालिमा फरायसा खौसे आफादनि बिसायख'थियाव आफादगिरि महरै आकाश लावजारिया आरो गाहाय नेहाथारि महरै ऋत्विक बर' बिथांमोना देरहासार जाबाय। बाक्सा जिल्लानि बरमा फरायसालिमा फरायसा खौसेथि आफादनि बिसायख'थियाव गाहाय नेहाथारि महरै ऋत्विक बर' आरो आफादगिरि महरै आकाश लावजारिया देरहासार जानो हाबाय। गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो बोसोरनि बरमा फरायसालिमानि बिसायख'थि आरो बिसायख'थिनि फिथाइ फोसावनाया दिनै जानानै थाङो आरो बे बिसायख'थियाव बर' फरायसाफोरा गासैबो मासियावनो देरहासार जानो हायो। गाहाय नेहाथारिनि मासियाव ऋत्विक बर' आफादगिरिनि मासियाव आकाश लावजारि लेङाइ आफादगिरिनि मासियाव लाइमोन गयारि बिथांमोना देरहासार जानो हायो। देरहासार जानो हानाय फरायसाफोरा गावसोरनि गोसोनि गोजोननायखौ फोरमायनायजों लोगोसे फैबाय थानाय समाव फरायसालिमायाव फरायसाफोरनि खौसेथि आरो जेंना जेंसिफोरखौ सुस्रांलांनायनि थाखाय खामानि मावलांगोन होनना फोरमायो। खुलुमबाय गिबि गिबियाव आं बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमबो बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ आङो जासिहरग्रोनो लुबैयो। देग्लाय बोसोरनि जि साधारन बिसायख'थि जेनेरेल इलेक्सन 2024-25 बेवहाय गासै जोंनि जि 13 बर' बिजाथिफोरा देरहासारनो हाबाय। दा बेयाव आं बरमा फरायसालिमा बर' फरायसा गौथुमनिफ्राय आं रोजा रोजा साबायखर बावनो लुबैयो। मानो होननानै बुङोब्ला जों थांनाय गोलाव समनिफ्रायनो जि 1994 निफ्राय दिनैसिम जोङो गोलाव सम 31 बोसोर जों बरमा फरायसालिमा बर' फरायसा गौथुमजों थोंजोङै सायख'नानै जों देरहासार होबोनाया दिनै 31 बोसोर दिनै आगान होबाय। दा बे बेलायाव आङो जोबोर साबायखर बावनो लुबैयो बरमा फरायसालिमायाव जिमानखिनि बिथांमोननि जि देरहानायनि सिङाव जिमानखिनि जि जोंहा इन्टारनेल माखासे खामानि थायो दा बेखौ जोङो बांसिनै गोसो होनानै जों फरायसा गौथुमा बे खामानिखौ मावो। बे बेलायाव जोङो जि गुबुन हारिनि जि एगेन्स्टआव जोङो गेलेनानै बिथांमोननि जि जोंनि नांनायनिबो जों बांसिन भट मोननानै जोंनि बर' बिजाथिफोरा देरहासार जानो हादों। दा बे बेलायाव आङो बरमा फरायसालिमानि जानानै आरो जोंनि बरमा फरायसालिमा बर' फरायसा गौथुमनि जानानै मोजां मोननाय बा जोंनि जि गोजोननायखौ आं फोरमायनो लुबैयो। आरो इयुनावबो जोंनि जि बरमा फरायसालिमा गौथुमजों बर' फरायसा गौथुमजों जों जि बिजाथि जों सायख'गोन बियो इयुनावबो देरहालांबाय थागोन आरो आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबथ'नाय जाबाय। आंनि मुङा ऋत्विक बर'। गिबियावनो आङो दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लि रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम साबायखर बावहरनाय थाबाय। दिनैनि जानाय इलेक्सन बेयाव आङो जेनेरेल सेक्रेटारि महरै गाखोनानै देरहानो हादों। आंनि एगेन्स्टआव दंमोन पिटाली नाथ होननाय। जोङो गासै 441 भट मोननानै देरहानो हादों आरो आं गासै फरायसा जाय अननानै भट होदो आंनो बिसोरनिसिम साबायखर बावहरनाय जाबाय। आरो गासै फोरोंगिरि जाय फोरोंगिरिफोरा बाहागो लादोंमोन बिसोरखौबो बावहरनाय जाबाय साबायखर। आङो मोनसे इउनिटि इज द की अफ सक्सेस होनना बे मट'खौ लानानै गासै आंनि सेक्रेटारिमोनजों लोगो नांनानै जोङो मोनसे इउनिटि आरो खौसेथिजों बे कलेजखौ जौगानो हागोन बेखौनो खालामो। आरो खुलुमबाय आं प्रेसिडेन्ट पस्टआवहाय देरहासारबाय। आं टटेल 433 भटजों देरहाबाय। आंना अपोनेन्टआ राजश्री राजबंशीमोन। फैबाय थानाय समाव माबायदि खामानि मावलांसै जों इउनियनाव थानानै जाहाथे जों डेभेलपमेन्ट खालामनो हायो आरो स्टुडेन्टफोरखौ हेफाजाब होनो हायो आरो जाहाथे बिसोरो जेबो आनजादाव गोग्लैया आरो प्रब्लेमाव गोग्लैया। जेनेबा जोंनि दा बरमा फरायसायाव प्रफेसारफोरखौहाय आरो प्रिन्सिपाल एबा टिचार्सफोरखौहाय आं साबायखर होयो लोगोसे फरायसाफोरखौबो। मोनसे गोजोनथाव खौरां कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंफुरि गामिनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं।
बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश, बड' एबा एमआइएल इक'नमिक्स, एजुकेसन, एडभान्स बड', हिस्ट्रि, पलिटिकेल साइन्स आरो अल्टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन। लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं। नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो। आबुङै मिथिनो थाखाय 8011 394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।